कलेजेसफोर इन्स्टिटिउसनफोर लाबोथों परिबर्तन होनना बुंदों नालाय शिक्षायावनो प्रथम परिबर्तन लाबोनांगोन बिथांमोना दा मा खालामदों मेला बानायदों नलेज फेस्टिभेल बानायदों आरो जों खोनानो मोननाय बायदिब्ला बड'लेण्डनि जि 600 बा 700 कौटिनि गेजेराव 45 crore बे मेलायाव गारदों दा मेलानि फिडबेकआ मा जादों जायाखै दिनै रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ जोंनि बिटिसिनि बुद्धिजीबिफ्राथ' मा मेला जादों रावबो मिथिया बाहाय पार्टिसिपेटबो खालामहैनो जोंखौ लेङाखैबो रावखौबो लेङाखैबो बिथांमोनहा गावसोरनि पार्टिनि गामिनि बिसिडिसिनि दैदेनगिरि प्राइमारि ब्लकनि UPPLनि दैदेनगिरिफोरखौ जबरदस्त मानसि लाबोनांगौ होननायाव गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ उइंगाराव दैखां लांदों बेनो अडियेन्स जादों बिथांमोना खुनु टारगेट गैयामोन इउनिभार्सिटिनि सेंग्रा सिख्ला जायफ्रा MA फरायदों जायफ्रा PhD खालामगासिनो दङ जायफ्रा रिसार्च स्कलार बिथांमोननाव सोंनानै नाय बिथांमोनहा मा एन्सार होयो लेक्सारारफोरनाव सों प्रफेसरफोरनाव सों इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर अथरिटि बिथांमोननाव सों जे बे नलेज फेस्टिभेलनि सम्पर्के इउनिभार्सिटि अथरिटिया मा मिथिगौ दा बेबायदि मावदों बिथांमोनहा परिबर्तननि नामाव मा मावखो ओंखायनो रायजो राजाफ्रा एथ' जाम्बा नङा दिनै मेगन गुनु बयबो जाबाय गामिनि गावबुरानिफ्राय आरम्भ खालामनानै रायजो राजाफ्राबो दिनै बुजिसै ओंखायनो राजनितिकआव ओरैनो जानला मोनला खोथा बुंनानै जाया ओंखायनो प्रमद बर'नि बे बुंनायफ्रा जे असत्य बिथाङा जे गोदाव सोराव खोथा बुंदों थगायदों बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा नुदों डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया माखौ लानानै 2 बोसोरावनो मावखो मोनसेल' प्रमान देखाय जोङो आं दहायनो बुंबाय जे जोङो बिटिसिखौ 4 डिस्ट्रिक्ट बानायदों 10टा साब डिभिजन बानायदों दा बेनि गेजेराव बिथांमोनहा जों दाबि खानाय जोंना गसाइगावआबो मोनसे डिस्ट्रिक्ट जानांगौमोन भेरगावआबो मोनसे डिस्ट्रिक्ट जानांगौमोन खिन्थु बिथांमोननि दिनाव सरकारा तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ डिक्लेयार खालामदोंमोन नाथाय बावैसो बे डिस्ट्रिक्टखौबो आरोबाव केन्सेल खालामफिननाय नटिफिकेसन जों बयबो नुदों टिभियाव दा बियो बेसेबां लासिंसिं माखौ लानानै जों बिराद मावदों होननानै बुंना लाबावनो बिथांमोनालाय गोदान माबा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम इन्ट्रडिउस खालामनो हादों नामा खालामनो हायाखै बरन्स थाखानाय बिटिसिनि दिनाव थाखानाय जोंनि जि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम माने बिटिसिनि क्षमता बिटिसिनि पावार बे पावारफोरखौ बिथांमोनहा खोमानानैसो लादों एपइन्टिं अथरिटि बिटिसिआ दंमोन 4 ग्रेड 3 ग्रेड बिटिसिनिफ्राय हाथाव राजनितिनिफ्रायनो हाथाव जागोन बे सैथ' मोनफ्रोमबो BPF ब्लक कमिटिनि नोंथांमोननि हान्जा सुरनाय हाबाफारियाव रायजो राजाफोरा लैहोर ओंखारबोना नोंथांमोनजों जोगदान होदों बे समाव नोंथाङा गोजोननाय फोरमायो जोंथ' BPFआ जाहैबाय रायजो राजानि समर्थन गैयाब्ला खुनु राजनैतिक दला थावरिनानै थाया दा BPFआ आगोलाव जेरैबायदि खामानि मावदोंमोन बेखौ बयबो दिनै गोसोखांदों गेजेराव UPPLआ उमुक मावगोन तुमुक होगोन होननानै थाखा फैसानि बायदिसिना स्किमनि मानसिफोरनो मोनसे लालसा देखायदोंमोन बे लालसाखौ लब जानानै मानसिफ्राबो भट होदोंमोन खिन्थु फैयै नुबाय सरकार दानायनि उनाव बिथांमोनहा गावसोरनि जि खोथा होदोंमोन बेखौ जेबो मावफुङाखिसै ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिबाय जे गोजामानो मोजां गोजाम माने बबे BPF गोदाना बबे UPPL थ' दिनै रायजो राजाफोर साफ्रोमनावबो सों गोदाना मोजां ना गोजामा मोजां होननानै जुदि सोङोब्ला बयबो बुंगोन गोजामानो साबसिन गबिन्द बसुमतारिनि बुंनाय माने BPF सरकारा 17 बोसोराव बेसेबां खामानि मावदों बेखौ UPPL सरकारा 2 बोसोरावनो मावदों होनना बुंदों बेनि सायाव मा बुंदों बेखायनो जों सोंगासिनो दङ 2 बोसोरखौथ' बाद हो मा मावखो प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोंनि सरकार जानानै दान 4 मास 4आव जों जेरैबायदि जौगानाय खामानि मावगोन BPFनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नुनानै बागदावगोन होननानै बुंदोंमोन बिथाङा आरोबाव बुंबावदोंमोन जे 2 बोसोरनि उनाव मानसिफ्रा सुइजारलेण्डआव थांनांला सुइजारलेण्ड होननानै बुङोब्ला गोमो गोथां गुफुर बायदिसिना बिबार बायदिनो माबाया सुइजारलेण्डआ दा जोङो बिटिसिखौनो ओरैबायदि गोमो गोथां गुफुर माने बिबार बारि बायदि खालामसिगोन रावबो सुइजारलेण्डआव थांनांला बड'लेण्डआव फैब्लानो सुइजारलेण्डखौ नुसिगोन मा जाखो दिनैहाय बिथांमोनहा मोनसे लामा बानायाखिसै कृषकफोरनि थाखाय मोनसे बान्दो बानायनानै होआखिसै
जोंनि फरायसाफोरनि थाखाय गोदान मोनसे स्कुल बानायना होआखिसै मोनसे कलेज बानायना होआखिसै जों जि बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायबोदों बे गंसे इउनिभारसिटियानो दं जि CIT जोङो डिम टु बि इउनिभारसिटि बानायबोबाय टेक्निकेल इउनिभारसिटि सारा जोंनि एरियायाव बेनो प्रथम दा बेखौ बिनि बादै बिथांमोनहा गोबां गावसिनि खोथा मथे बानायबावनांगौमोन दिनै बानायाखिसै जोंथ' लुबैयो UPPL बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो CIT आरो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज आरो क'क्राझार मेडिकेल कलेजनि बादैबो आरोबाव गोदान गोदान इउनिभारसिटि बानायथों गावसिनि खोथा मथे गोदान गोदान इन्जिनियारिं कलेज गोदान मेडिकेल कलेज दा बियो बेसेबां लासिंसिं माखौ लानानै जों बिराद मावदों होननानै बुंना लाबावनो बिथांमोनालाय गोदान माबा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम इन्ट्रडिउस खालामनो हादों नामा खालामनो हायाखै बरन्स थाखानाय BTCनि दिनाव थाखानाय जोंनि जि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम माने BTCनि क्षमता BTCनि पावार बे पावारफोरखौ बिथांमोनहा खोमानानैसो लादों एपइन्टिं अथरिटि BTCआ दंमोन 4th ग्रेड 3rd ग्रेड साख्रियालफोरखौ साख्रि होयोमोन बे साख्रि होनायनि क्षमताखौ बिथांमोनहा दिनै खोमानानै लाबाय सासेबो साख्रि दिनै सोनो हायाखै नै दाख्लै 10-12 जनसो मा होनो अंगनाबादिनि मिस्ट्रेस सोदों होननानै बुंदों बेबो हयथ' आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एपइन्टमेन्ट हरनाय एपइन्टमेन्ट लेटारखौसो बिथांमोना रानदों जोङो नुवाखै दाबो जे बियो BTC अथरिटिनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय होनाय जादों ना आसाम गभर्नमेन्टनि सोरबा सेक्रेटारिनिफ्राय फैदों बेखौ नायनो प्रयोजन दं रायजो राजाफ्रा मिन्थिनो प्रयोजन दं बेनिफ्राय 16था डिपार्टमेन्ट लांफिनबाय हरफिनबाय दा बेखौ बुङोब्ला बिथांमोनहा बुङो जे DCSPआ दासो जोंनि आन्दाराव फैदों DCSPआ मा बुस्थु बेखौ जुदि मिन्थियाब्ला सासे गभर्नमेन्टनि चिफ जानानै EMफोर जानानै मा बुजिबावनांगौ जाखो DC आरो SPआ BTCनि आन्दाराव गैया बिथांमोनहा स्टिल and will continue to be the chairman of Assam government दा बेखायनो BTCआ बिसोरखौ जेबो खालामनो हाया ओंखायनो जि 16था डिपार्टमेन्ट हरबाय बे डिपार्टमेन्टफोरनि सायाव स्किम हमनाय सार्भे खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनानै DPR बानायनाय बेखौ सेंसन खालामनाय आरो इमप्लिमेन्ट खालामनाय टेन्डार होनाय गासैबो DCनि आखायाव थांजोब्बाय EM बिथांमोनहा स्वयं जाय बिथाङा बुंदों डेपुटि चिफ निस्सय बिथाङा DCफोरनाव थांनानै अननानै आंनि नैबे स्किमखौबो हमफादो होननानैसो बिथांमोना खावलायहैनांगौ आरो जों मिन्थिनायाव डेपुटि चिफआ स्वयं गावनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव लोगो हमनो थांनायाव गावनि कार्डखौ हरलायनांदों आरो डेपुटि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंदों आंहा टाइम गैथ'आ उनाव फैनो हो बेबायदि जादों होननानै जों मिथिगौ जोंनि दिनाव बे नङामोन जोङो जिहेतु चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंकनिमोन आरो गासिबो EMफ्रा सासे स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन आरो सासे MCLA बिथांमोनहा गासिबो MLA रेंकनि जोबमोन दा बेखायनो जोंनि पलिटिकेल स्टेटासखौ लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय आरम्भ खालामनाय गासिबो अफिसारफ्रा बे BTCनि मेम्बारफोरनि प्रति मोनसे पलिटिकेल रेसपेक्ट आरो प्रट'कल मेनटेन खालामदोंमोन दा बे प्रट'कलाबो गैला BTCआव होमबा माखौ गोदान मा मावदों जों माखौ बिराद माने बुजिख'लायनो हायै जों माखौ गोमोनांगौ दं थेंक इउ हाबाफारि लानाय जागोन बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ जोंनि राजनैतिक गोहोखौ आरो गोरासिन खालामनो थाखाय दा मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव जोङो मोनसे रेलि लादों आरो बिब्दिनो गिदिं थांनाय 13 थारिखनिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकआव हाबै दिनै गसाइगावआव सफैबाय आरो बे गसाइगावआव गिदिरथार मोनसे मास रेलि लानाय जादों BPFनि थांनाय 2020 सननि इलेक्सनाव इलिगेलि BPFखौ सरकार दानो होआबालानो UPPL आरो BJPखौ जि सरकार दाहोबाय BTCआव बे सरकारनि दारै BTCआव दिनै खुनु धरननि उन्नयनमूलक खामानि जायाखिसै आरो ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा खालामनायनि नामावहाय बिथांमोनहा दिनैहाय जाति धर्म भाषा लानानै जि बोखावनायनिसो राजनिति खालामदों बियो जोंनि BTC बासिनि थाखाय बिराद दुखु गोनां जादों आरो खुनु धरननि रांखान्थि जौगानायनि जेबो खामानि जोङो नुनो मोनाखिसै इनफ्रास्ट्राक्चार इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार जेबो बानायनाय जायाखिसै दा बेफोर खोथाखौनो जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव बुंहैनो जोङो दा ओंखारबाय जोङो दसे 2 बोसोरसो जोङो सिरि थादोंमोन जेन' UPPL खिजानि गावसोर कमिटमेन्ट होनाय जे परिबर्तननि नामावहाय गोबां खामानि मावनायनि जि रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन
बेखौ मोजाङै मावफुंनो हागोन खोमा होननानै जों जेबो बुङाखैमोन, रावखौबो जों सोंखारियाखैमोन। नाथाय समा बांद्राय गोलाव जाबाय आरो बिथांमोनहा जेबो मावाखिसै, बरन्स BPFनि दैदेनगिरिफोरखौ जेरै धरनि कारापसन होननानै बुंदोंमोन, कारापसन खालायो होननानै बुंदोंमोन, दिनै नुनो मोनबाय UPPLनि नेताफ्रा, UPPL सरकारा कारापसननि बादै जेबो मावाखै। बेखायनो बेफोर खोथाखौनो जोङो दा रायजो राजाफोरनिसिम बुंनो ओंखारबाय आरो रायजो राजाफ्रा नुनायनि उनावहाय जों बुङाब्लाबो बिथांमोनहा अलरेडि थिरांथा लाखाबाय जे फैगौ इलेक्सनाव UPPLखौ BTCनि राजनितिनिफ्राय फुराफुरि बिदाय होनायनि थिरांथा रायजो राजाफ्रा दिनै लाखाबाय। दा बेखायनो जोङो फैगौ 2024 सननि जे MP इलेक्सन आरो 25 सननि जोंनि BTCनि इलेक्सन आरो 26 सनाव जिहेतु MLA इलेक्सन जागोन, बे मोनथाम जोंनि राजनैतिक डेस्टिनेसन बेखौ लानानै जोङो दा रायजो राजाफोरनि खाथियाव हाबदों। प्रमद बर'आ मैया गावनो बुंनानै लादों माने BTCनिफ्राय गावखौ सिटनिफ्राय रायजो राजा बोखारोब्लाबो जेबो अजद गैया होनना गावनो बुंला। बेनि सायाव मा बिथाङा अलरेडि माने बुजिखाबाय जे रायजो राजाफ्रा गावखौ जे गाज्रि मोनबाय, गावनि खोथा होनायखौ जे मोनसेबो लाखियाखिसै, बेखौ नुनानै बिथाङा दिनै आगोलैनो गावनो सारेन्डार जानायनि खोथा बिथां जि बुंदों बेयोथ' सारेन्डार जानाय। दा रायजो राजानिफ्राय बियो बेखौ बुंनानै मोनसे सेम्पिथि आदाय खालामनो नागिरदों। नाय, प्रमद बर'आ माने गोदोबो बुंखादोंमोन आं MLA MP जाया, मन्त्रि जाया, आं गावबुराबो जाया, बिदि बुंखादोंमोन। खिन्थु रायजो राजाफ्रासो जबरदस्त प्रमद बर'खौ चिफ बानायदों। दा बिथाङा फैगौ बाराव चिफ बानायाब्लाबो देरहाहोआब्लाबो जेबो अरजाया, बेसेबां मोजां प्रमद बर'आ। दा नैबेबायदि मोनसे माने रेटरिक खोथाया, दा बेखौ बुंनानै बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि मोनसे सेम्पिथि आदाय खालामनो नागिरदों। बिथाङा मिन्थिखानाया मोजां, बिथांनि जि राजनैतिक केरियार, बे राजनैतिक केरियारा आरो गैला। जे गोदै बुंनानै माने थाइजौ गोखैखौ जेरैबायदि फानदोंमोन बिथाङा, गोदै साननानैनो रायजो राजाफ्राबो बायफ्लांदोंमोन, भट होदोंमोन बिथांमोननो। दिनै भट मोननानै बिथाङा चिफ जानानै जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ लाखियाखिसै। बेखायनो रायजो राजाया बिनि प्रति दा आरो माबा जाबाय, आस्था गैला, अनास्था जाबाय। दा बेखायनो बिथाङा बेखौ मिन्थिखानायनिसो खोथाखौ बुंदों। BTCआव UPPL सरकारा माबायदि खामानि मावदों होननानै बुंदों नोंथाङा? माबायदि खामानि मावनो हादों? आं नोंथांनि मिडियानि थ्रुयै जास्ट बेखौल' सोंनि, रायजो राजाफ्रानो फिनगोन, बयबो फिनगोन, जे BPFनि 15 बोसोराव जि लामा बानायबाय, बेनिफ्राय गोदान अबावबा 10 किल'मिटार 20 किल'मिटार लामा बानायनाय मोनसे खोन्था। जों बानायनाय कलेजनि बादै गंसे कलेज बानायदेरबाय बेखौ खोन्था। जों बानायनाय इउनिभारसिटिनि बादै, मेडिकेल कलेजनि बादै, अबेबानि बादै माबा मोनसे बानायदोंब्ला खोन्था। जोङो BTCखौ खावब्रै खालामनानै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव रानदों आरो BPFआ गसाइगाव मोनसे डिस्ट्रिक्ट जानांगौ, भेरगाव मोनसे डिस्ट्रिक्ट जानांगौ, तामुलपुर मोनसे डिस्ट्रिक्ट जाबावनांगौ होननानै जोंहा पार्टिनिफ्रायनो दाबि दंखायोमोन। दा दुखु गोनां खोथाया जाहैबाय, बिथांमोनहा क्लेम खालामदोंमोन जे जोङो तामुलपुरखौ मोनसे डिस्ट्रिक्ट बानायनो हाबाय। नाथाय दुखु गोनाङा बेनो जे UPPL बानायबाय होननानै बुंनाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्टखौबो दिनै दानजाबसिनबायसो बिथांमोना। होमब्ला मा दंबावो? बेसेबां लासिंसिं? प्रमद बर' हाथाव BTC बासाव अभियाननि गेजेरजों नोंथांमोना BTC खुंथायआव फैनो हागोन सानो? डेफिनेटलि फैगोन। दिनै जोङो स्ल'गान होदों, रायजो राजाफ्रा बेखौ खोनादों, रायजो राजाफ्रानो सिद्धान्त लाखाबाय, बिथांमोना थिरांथा लाखाबाय जे फैगौ इलेक्सनाव प्रमद बर' एबा UPPLखौ खुनु सत्तेव बिथांमोनहा आरोबाव भट होनानै देरहाहोनायाव गैया। ओंखायनो अट'मेटिकेलि फैगौ इलेक्सननिफ्राय प्रमद बर' आरो UPPLआ